खुलुमबाय बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा अराङाव खौरां बुथुमनो थांनाय खौरांगिरिफोरनि सायाव हुमखि होनायनि अजद दैखांदों खौरांगिरिफोरा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला अरांनि माजबाद जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय सयखिया गामि 2 नं पिसिडिसिनि फंदल गामियाव एमसिएन रेगा बिथांखिनि सिङाव 2023 आरो 2024 मायथाइनि थाखाय लामा बानायनायाव केलेंकारि जानायनि खौरां मोननाय उनाव अराङाव खौरांगिरिफोरा खौरां बुथुमनो थाखाय आरो लामाखौ सावगारि दैखांनानै फैफिननायनि उनाव लामा ससेयाव इउपिपिएलनि दैदेनगिरि सुरेन दैमारि, अनिल मोसाहारि आरो गासै सा 80 जनसो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा खौरां बुथुमगिरिफोरजों नारा-नाथा नाख्रांलायनाय जादोंमोन, जेराव बिथांमोना खौरां बुथुमगिरिफोरखौ सोर खौरां हरदों, मानो फैदों होननानै सोंथि खालामदों होननानै फोरमायथिदों। सोंथि खालामनायनि अनगायैबो बुथारनायनिबो हुमखि होदों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। खौरां बुथुमनो थांनाय खौरांगिरिफोरा गासै 7मोन। बे जाथायखौ लानानैनो दायो अरांनि थानायाव बिथांमोननि हेंथायै गसरलाय थिसनदों होननानै फोरमायथिदों खौरां बुथुमगिरिफोरा। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि मोनसे बाखनायथाव खामानि। बिस्वजित दैमारिया आसाम आयेन आफादनि लांगोनायाव बर'फोरनि बायखोन्दा नेरसोनखौ गासै बर' माहारिनि मोनसे गोसोखांथि महरै आसाम आयेन आफादनि लांगोनायाव अन्थाइ खाम्फा महरै गायसनदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव ड हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होयो जारिमिनारि बायखोन्दा नेरसोननि अन्थाइ खाम्फाखौ। रायजोनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय आसाम आयेन आफादनि लांगोनायाव जारिमिनारि अन्थाइ खाम्फाखौ फसंनानै बर'नि जारिमिनारि नेरसोनखौ दिन्थिनाया थारैनो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। मैयानि बे जारिमिनारि बायखोन्दा नेरसोननि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि ड रनेश पेगु, पीयूष हाजरिका आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मन्थ्रि आरो बिटिआरनि मन्थ्रिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। सालाकाटिनि एनटिपिसि थार्मल पावार प्लेन्टआ गामिनि थागिबि रायजो-राजाफोरनि थाखाय मोनसे जेंना गोनां खालामदों। रायजो-राजाफ्रा अजद होनाय बादिब्ला जेब्लानिफ्राय एनटिपिसि थार्मेल पावार प्लेन्टआ जागायजेननायनिफ्रायनो एनटिपिसि थार्मल पावार प्लेन्टनिफ्राय ओंखारनाय गाज्रि केमिकेलखौ फोथारनि दंग'जों हगारहरो, जायनि जाहोनाव दंग'आव थानाय नाफोर थैनायजों लोगोसेनो फोथाराव होनाय मोसौफोराबो बे केमिकेल गोनां दैखौ लोंनो गोनां जादों आरो दैज्लाङाव दैया बांनायनि जाहोनाव दैया उसिफावनानै आबाद फोथाराव हाबहैनानै आबादफोरखौ खामनानै गाज्रि खहा खालामबोगासिनो दङ। बेनि सायाव सिगाङावबो बेनि गुबुन राहा लामा खालामनो थाखाय रायजो-राजाफ्रा खावलायदोंमोन, नाथाय बेनि सायाव जेबो राहा लामा लानायखौ नुवाखै होननानै फोरमायथिदों। बेनि थाखायनो गामिनि थागिबि रायजो-राजाफ्रा जयै ओंखारनानै बेनि सायाव राहा लानो थाखाय सोमावसारदों। नङाब्ला खाथि-खालानि जेसेबां गामि दङ बेफोर गासिबो गामिफोरा ओंखारबोनानै एनटिपिसिनि नालाफोरखौ बन्द खालामनो गोनां जागोन होननानै गोख्रों खुद्रिसारदों। कक्राझार सेसन कर्टआ पक्स' आयेन बादियै सासे सुबुंखौ 20 बोसोर जेलाव थानांनायनि साजा फोसावबाय। कक्राझार सदर पुलिस थानायाव 2014 मायथाइयावनो 376 नं इन्डियान पेनेल क'डनि सिङाव 206 नं केसनि देबजित बर्मननि हेंथायै केस थिसननाय जादोंमोन। अजित बर्मनआ सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजदआव भुगिनांनाय नखरा देबजित बर्मननि हेंथायै केस थिसनदोंमोन। उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायाव देबजित बर्मनखौ 20 बोसोर जेलनि साजा फोसावनायजों लोगोसेनो 30,000 रां होनोबो दाबि खालामदों। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव 25 नबेम्बराव खुंफुंजानो गोनां BCAA नि 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि थाखाय बर' सुंद' सावथुन आरो बर' नङै सुंद' सावथुन बादायलायनायाव नमिनि महरै बर' सुंद' सावथुनफोरखौ सायख'बाय। बर' सुंद' सावथुननि गेजेराव राफोदाय, सांग्रां आरो सोलोंथाइ। बर' नङै सुंद' सावथुननि गेजेराव चेस सिटी, फ्लेवर अफ फुड, सामार अफ सोल सावथुनफोरखौ सायख'दों। बान्थाखौ 25 नबेम्बर खालाराव फोसावनायजों लोगोसे बान्थाखौ गथायनाय जागोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।